खुलुमबाय रायजोफोर, आं मोनसे सुंद' सल' लानानै फैलायबाय। बे सल'आनो जादों जिबौ खावालिफोरनि सल' आरोखि, माने जिबौ खेला देखायग्रा खावालिफोरनि सल'। माने ओरैबायदि जादों, नायल' जाल' सासेल' जमिदारहा सासे फिसाजो दंमोन आरोखि, फिसाजो दं, नायल' जाल' सासेल' फिसाजो दङ आरोखि। खिन्थु नाथाय खाफाल गाज्रि ना, बे फिसाजोआ मोनसे बिबार बारियाव गेलेहैनाय समाव माने ओरैबायदि खैफोद जाबाय, जिबौआ सौबाय आरोखि। जिबौआ सौबाय नालाय, आयदै आफा आफा आफा, आंखौ जिबौ सौबाय, आंखौ जिबौ सौबाय, आंखौ रैखा खालामदो, रैखा खालामदो जाबाय। दानाथ' मा खालामबावनो, बयबो खारलांजोब्बाय। खारलांनानै नायबाय, जिबौआ सौदों। दाना मा खालामबावलायखो, जिबौआ सौबाय, थैनायनि समान जाबाय। अजाबो मोनाखिसै, अजाबो मोनैनि थाखायनो ओरैबायदि जारला जाबाय आरोखि। तखननाखि मा जाबाय, थैबाय सानबाय, जोंनि फिसाया गैला, फिसाजोआ थैबाय, दा बेखौथ' मा खालामबावनो, दोननानै मा जाबावनो। दा जुदि जिबौ सौवोब्ला जिबौ सौनायखौ फबनो नाङानो, मोनसे देंग्रा नाव बानायनानै नावआव साजायनानै बेखौ फोजावहरनांगौ ओरै होननानै, माने नाव देङा बानायबाय आरोखि। नाव देङा बानायनानै माबाबाय आरोखि, मा होनो, जि जोम होनानै माने नाव देङायाव फुथुबाय। नाव देङायाव फुथुनानै सदागर राजाया मोनसे, जमिदार राजाया मोनसे सिथिक लिरबाय आरोखि। ओरैबायदि बे सिथिकखौ खर'सायाव दोननानै हरबाय, बे सिथिकखौ जायनो खेवनानै नायगोन बेनो नुगोन आरोखि होननानै, माने बे गोथैजों लोगोसे, फिसाजो थैनायजों लोगोसे बे माबाखौ मा होनो, सिथिकखौ हरबाय आरो। दाना दैयाव फोजावहरबाय, गाबै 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 फोजावहरबाय, रायजो राजाफ्रानो गाबजोब्बाय। एफा मोजां गथ', सुन्दुरि सिख्ला, बे सुन्दुरि सिख्लाया दिनै जमिदारहा नायल' जाल' सासेल' फिसाजोमोन, बे जिबौ सौनानै थैबाय, दा बेखौ रैखा खालामनो हायाखिसै, दैयाव फोजावहरनाय जासिगोन। दा बेजों लोगोसे लाइजाम हरफाबाय आरो, लाइजाम हरफाबाय, जायनो बे माबा नाव देङाखौ, बे गोथैखौ जायनो बोखांगोन बेनो बे लेखाखौ नायनो मोनगोन आरोखि। दाना फोजावहरबाय, गाबै गाबै रायजो राजायानो गाबै गाबै गाबनानै फोजावहरबाय आरो, फोजावहरबाय। दाना फोजावहरबाय नालाय ओरैबायदि माने दै दाहारजों गोजावलांबाय आरोखि, बिराद गोजावलाङै गोजावै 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 थांबाय आरो। थिग सासे सेंग्राया बे नावखौ, थालिर नावखौ गोथै हगार हरनायखौ नुहुरबाय, नुहुरबाय आरो बेव निशानबो थुखादों, जिबौ सौनानै थैनायखाय फोजावहरदों होननानै, माने निशानबो थुखादों आरो। दाना बे सेंग्राया मा खालामबाय, बै खावालि बोराय, खावालि बोराय खावालि बुरैनो खारनानै खोन्थाहैबाय आरो। बिस्रा दै सागोर सेरावनो न' लुनानै थाखादों नालाय, खावालि जिबौ देखायग्राफ्रा गामि गामि जिबौ देखायनानै बिसोरो बिदिनो माइ माइरं लाङो नालाय। दा बे सेंग्राया खावालिफोरनो खोन्थाहैबाय आरोखि, खावालिफोर खावालिफोर, ओरैबायदि नैबे दै दाहारजों सासे मानसिखौ माने नाव बानायनानै फोजावहरदों, बे जिनिसा जिबौ सौनायनो आरोखि होननानै बुंबाय। हाब, जिबौ सौनाय फोजावहरदों नामा? औ, दैजों गोजावबोगासिनो दङ जाबाय आरोखि। हाब, बिदिबाथ' थौ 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 नायनि, थौ नायनि, थौ सोर फोजावहरदों नायनि, थौ हमखांनानै नायनि थौ, ओरै जाबाय आरोखि। तखननाखि खावालिफ्रा बिसि फिसाय सानैबो एखेबारे होसोलांनानै बे गोजावलांनाय गथ'खौ रैखा खालामबाय आरोखि। दैयाव बोखांबाय, बोखांनानै बोरियाव बोखांनानै लाबोबाय आरो। जेला बोरियाव बोखांनानै लाबोयो होमब्लाथ' गथ'आ हांबो दङ, थैयाखै, थैयाखै नालाय बे खावालिफ्रा ओरैबायदि सानबाय, जोंहाथ' फिसा फिसौबो गैया, सासेबो फिसा फिसौ गैया, जेला बेखौ जोङो हामोब्ला, बेखौ फोथांनो हायोब्ला जोङो। रावनोबो हरला ओरै होननानै सानबाय आरो। दाना बेजों लोगोसे बोखांनायाव लेखा गांसे मोनबाय आरो। लेखा गांसेखौ नायनानै फरायबाय। फरायनायाव ओरैबायदि लिरदों, आं सासे जमिदारनि फिसाजो, बे आंनि फिसाया जिबौ सौनानै थैबाय। सोरबा जुदि बोखाङोब्ला, बेखौ रैखा खालामोब्ला लोगोसे 10,000 थाखा आङो हरफानाय जादों होननानै माने बेखौ लाइजामखौ हरफादों आरो। दा बेखौ लाइजामखौ बेखेवना नायबाय खावालि बोराय बुरैया, जोबोद खुसि जाबाय आरो। खावालि बोराय बुरैया, हाबाब, लोगोसे 10,000बो दंफायो, 10,000बो मोनबाय जोङो। आरो बे गथ'खौ हामोब्लाथ' बे गथ'खौ जों हरफिनला, जोंहानो फिसा गैयाबा जोंहानो लानोसै ओरै होननानै बिसोरो मा खालामासै, बे जिबौ सौनायखौ फाहामासै आरो। फाहामबाय, फाहामनानै मोजां जाबाय, मोजां जाबाय। दानाथ' गावसिनिनो फिसा बानायना लाबाय खावालिफ्रा, बिमा बिफा जाबाय गावसोरनो। दाना मा खालामबाय, खावालि नालाय बे सिख्लासा गथ'खौ जिबौ खेला फोरोंनोसै आरो। दाना जिबौ खेला फोरोंबाय, जिबौनि मोसानाय फोरोंबाय, जिबौनि मन्थ्र फोरोंबाय, जिबौनि एखेबारे जादु फोरोंबाय। ओरैबायदि बे गथ'खौ माने फोरोंबाय आरोखि, सिख्लासाखौ फोरोंबाय। फोरोङै फोरोङै फोरोंनानै दाना एखेबारे जिबौ खेलाखौबो रोंबाय, जिबौनि मन्थ्रखौबो रोंबाय, जिबौआ माबोरै माने मोसायो बेखौबो रोंबाय। हो, दाना मोसाजोबनानै गासिबो फोरोंजोब्बाय आरो खावालि बिमा बिफाया। दाना मा खालामबाय, रुद्र सिं राजाया खावालिखौ लिंना लायथां, जोंनाव मोसाफैथों, जोंनाव जिबौ खेला देखायफैथों ओरै होननानै राजा रानि सानैबो बे खावालिफोरखौ लिंना लायनो थोनबाय आरो। खावालिफोरखौ लिंना लायनो थोनबाय। रुद्र सिं राजानि हिन्जावा बुंबाय, दे नों माब्रै जिबौ खेला देखायो, माब्रै जिबौजों मोसायो आरो मा मेथाइ खनना मोसायो, आंनि सिगाङाव मोसादो दे होननानै बुंबाय आरोखि। बुंबाय नालाय दाना बे सिख्ला साया मा खालामबाय, जिबौ खेलाबो रोंखाबाय नालाय, दाना एखेबारे जिबौखौ देखायनानै, जादुखौ देखायनानै, जिबौ मोसानायखौ देखायनानै बेबायदि मोसाबाय आरो। ओरैबायदि रुद्र सिं राजानि रानिया मोजां मोनबाय आरो, बिराद मोजां मोनबाय। हाबाब गथ', नोंथ' जोबोद मोजांखौनो रोंबाय, बिराद मोजां मोसानो रोंगौ, बिराद मोजां जिबौ खेला देखायनो रोंगौ, दे जोबोद मोजां, नोंनो बेबायदि मोसानायनि थाखाय, बेखौ रोंनायनि थाखाय आं नोंनो आंनि सनानि मालाखौ नोंनो हरनोसै होननानै रुद्र सिं राजानि हिन्जावा गावनि सनानि मालाखौ बे गथ'नो, खावालि मोसानायनो हरासै आरो। नों बेखौ लांदो, नोंनो अननानै बे माला मेडेलखौ हरबाय आं होननानै हरबाय आरो गथ'नो। दाना बे गथ'जों आरो बिमाजों खावालिया थांबाय, थौ दाना थांदिनि ओरै होननानै। जेला थाङो एखेबारे मा खालामबाय, बै मोसाहोनाय रुद्र सिं राजानि सान्थ्रि गाहाया लामायाव थाहैनानै माने बे खावालि सिख्लाखौ बोनानै लानानै खारबाय आरोखि। बोना लानानै खारबाय। जेला बोना लानानै खारो होमबा समाव थिग थाक एखेबारे राजकुमारा लोगो मोननानै जुद्ध नांबाय आरो। जुद्ध नांनानै एखेबारे फुरा दावहा नांनानै, फुरा जुद्ध बुलाय सोलाय बुलायनानै दावहा नांनानै बे सान्थ्रि गाहायखौ फेजेनहरबाय आरो। फेजेनहरबाय। फेजेननानै मा जाखो दानिया, बे गथ' खावालि सिख्लाखौ बिमा बिफा खावालिनाव दोनलांफिनबाय आरोखि। दोनलांबाय, दोनलांबाय नालाय दाना थांबाय आरोखि। थिग आरो बिदिनो सानसे समाव बे राजकुमारा बे सिख्ला खावालिखौ लोगो मोनफिनबाय आरोखि। खावालिखौ लोगो मोननानै, खोनासं, आंथ' नोंखौ सानसे बै दुस्थ' गुन्दानि आखाइनिफ्राय रैखा खालामदों, नों आंखौ सिनायबाय नामा होननानै। अ नंगौथ', नों नङामोनब्ला आङो जिउआनो जोब्बायमोन, आंखौ लांबायमोन, नोंसो रैखा खालामदों आदा, ओरै जाबाय आरो, नोंसो रैखा खालामदों ओरै होननानै बुंबाय। थिग बिदिनो रायलायनानै। बिसोरो मा जायासै, आंथ' नोंखौ मोजां मोनो, नों आंखौ हाबा लागोन ना लाया जाबाय आरो। हाब आदा, नों जुदि आंखौ खावालिनि फिसा होननानै मुगैया मुजुवा नों लायोब्ला आंबो लागोन आदा, नों जुदि लायोब्ला आंबो थांगोन, नाथाय आं खावालिनि फिसासो जाबाय ओरै होननानै बुंबाय। तखननाखि राजकुमारा बुंबाय, खावालिजों जेबो बाथ्रा गैया, आं नोंखौ मोजां मोनबाय जेला आं नोंखौ जेरैबाबो हाबा लागोन, आइ आफाया होआब्लाबो आंनो नोंखौ जर जुलुम खालामनानैब्लाबो आं हाबा लागोन ओरै होननानै बुंबाय। दाना एखेबारे मा खालामबाय, खावालि बिमा बिफायाबो बेबायदि राजकुमारखौ मोजां मोननानै होमब्लालाय दे जोंहा बिजामादैयानो लांथोंसै ओरै होननानै खावालि सिख्लाखौ बे गथ'खौ हरफायासै आरो राजकुमारनो। दानिया राजकुमारा लांनानै ओरैबायदि गाजा गोमजा हाबा खालामनानै बियो हाबा खालामना लायासै आरो। नाथाय बै जे बिफा जमिदार बिफाया बेखौ नुवाखिसै आरो फिसा दं ना मा दं, थैखो ना थांखो बेखौ जेबो मोनथियाखिसै। बेयो जेब्लानो जिबौ सौदों होनबानो बेयो फोजावहरखानाय नालाय, आरो लोगोसे 10,000 बान्था हरफाखानाय हिसाबै बेयो फिसाखौ दंना गैया बेखौ मोनथियाखिसै आरो। फिसायाबो जेबो मोनथिला, उन्दै सम नालाय, बेबादि जादों आरोखि। बे जादों खावालिफोरनि सल'। खावालिफ्रा गामि गामि जिबौ खेला देखायै देखायै जिबौनि थाबिस होनानै बेबायदिनो माइरं, दाउदै, रां बेबादि लाङोमोन आरो। बेफोर जाबाय गोदो दंमोन। बे जाबाय खावालिफोरनि सल'। गोरोन्थि जादोंब्ला निमाहा रायजोफोर, गोजोन्थों।